खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै दिन्थिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। BPFनि सानै सोद्रोमाखौ दोलोनिफ्राय बोखारबाय। मसलपुर ब्लक BPFनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि रिन्दाव बसुमतारी आरो मसलपुर ब्लक BPFनि माइनरिटि सेलनि आफादगिरि जाहांगीर आलमखौ BPF दोलोनिफ्राय बोखारबाय। नाथाय मानो मा जाहोननि थाखाय बिसोर सानै सुबुंखौ दोलोनिफ्राय बोखारखो बेनि सायाव फोरमायनानै होदों अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला जानानै थांनाय BTC बिसायख'थियाव दोलोनि बारगा एबा दोलोनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय दाबिदार बिजाथि रिन्दाव बसुमतारी आरो माइनरिटि सेलनि आफादगिरि जाहांगीर आलमखौ मसलपुर ब्लक BPF दोलोनिफ्राय 6 बोसोरनि थाखाय बोखारनाय जादों होननानै फोरमायथिदों अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे पुलिस जवाननि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय हरनि 10:30 रिंगासो समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों भगामुख थानानि असिया जाब्रबथायजों रुंसारि जायो। भगामुख थानानि असिया थानानिनो गंसे AA309055 नम्बरनि गंसे बलेर' गारिजों नेपालि गामिनि माथावरियाव दै देरनाय खौरांखौ लानो थाखाय थांदोंमोन। नाथाय बे थांबाय थानाय समावनो जगदुवार भगामुख लामानि साखाथियाव थानाय गोथौ हाखराव गोग्लैलाङो, जेराव थानानि असिया जायगायावनो जिउ खहा जायो आरो बेजों लोगोसे गारियाव गाखोफानाय सानैसो कनिस्टेबलाबो गोब्राबैनो जोखोम जायो। बाक्सा जिल्लानि कमल कुमार बर' बिथाङा चाइनायाव खुंजानो गोनां 7थि वर्ल्ड कंफु चेम्पियनशिपनि थाखाय सायख'जाबाय। बाक्सा जिल्ला बाथौपुरि गामिनि कमल कुमार बर' बिथाङा फैगौ अक्ट'बरनि 10 खालारनिफ्राय 20 खालारसिम चाइनायाव खुंजानो गोनां 10 वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिपआव मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेनो थाखाय उसु एस'सिएशन अफ इन्डियाजों सायख'जादों। मख'नो गोनांदि कमल कुमार बर'आ थांनाय 27 आगस्ट 2025आव निरि इम्फाल मणिपुरनि ट्रायेलावबो गेलेनो थाखाय सायख'जायो। मोनसे गोख्रों एन्टि नारकोटिक्सनि सिग्रोमनायनि गेजेरजों आसाम राइफल्सआ मिज'रामनि खौजल नोगोराव गासै 20.61 कौटि रांनि 6.87 किल'ग्राम मेथामफेटामाइन टेब्लेटफोर बोखांनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि गेजेरजों संदाननानै रौनियाफोरा मोनसे पेकेटखौ होबथायो, नाथाय रौनियाफोरनि आखाइनिफ्राय फालांगिरिया पेकेटखौ हाग्रा ओनसोलाव गारनानै खारखोमा लांनो हायो। बोखांनो हानाय टेब्लेटफोर, जायखौ क्रेजी ड्राग होननानै मिथिनाय जायो। गुवाहाटी सोहोरनि सुन्दरपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। जाय जाब्रबथायाव गंनै बाइकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव 3 सुबुंनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। गंसे बुलेट गारि आरो गंसे हन्डा बाइक गारिजों सौग्रावलायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों। सानमारिनिफ्राय गणेशगुरि फारसे फैबाय थानाय समावनो मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव 3 सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। जाथाय जानाय लोगो लोगो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। BPF दोलोआ सोरखार दाखांनायनि उनाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव गोदान मोनसे सरकार दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि जोङो जे रायजो राजानि जि मेन्डेट जि जनादेश बेखौ जोङो वेलकाम खालामबाय आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जे अट टेकिं लागोन बेनि थाखाय बेस्ट उइसेसखौ आङो बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मोन 16 आफादा इउनाइटेडलि मोनसे आपिल आरो मोनसे एफर्ट, मोनसे जोङो प्रसेस जोङो इनिसियेटिभ लादोंमोन जे बर'नि मोननै रिजनेल पार्टी आनसलिक दोलो BPF आरो UPPLआ खौसेयै ज' माने आवगायलांनांगौ, बुजा बुजि आन्डारस्टेन्डिं बा एलायन्स खालामनांगौ। बेयो बिसायख'थिनि सिगांनि मोनसे इनिसियेटिभमोन बा थांनाय समनि इनिसियेटिभमोन। दा बिसायख'थिया बारलांबाय। आनसलिक दोलो BPFनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा माने लेन्डस्लाइड माने भिक्टरि मोनसे मेन्डेट बिथांमोननो 28टा सिट होबाय आरो लोगोसेनो UPPLनो 7टा सिट होबाय, BJPनो 5 सिट होबाय। जोंनि जे आपिल, जे खौसेथिनि आरो गोरोबलायनायनि आरो बड'लेण्डखौ जेब्लायबो सान्थि गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै गायसननानै लाखिनायनि बे गासैबो इनिसियेटिभखौ जोङो जेब्लायबो रेसपन्स होनानै जोङो हाबा मावबाय थादों, आवगायबाय थादों। हाग्रामा महिलारि बिथां आरो प्रमद बर' सानैबो बिथांखौ आङो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव आनसलिक दोलोखौ
सक्तिशालि आरो मजबुत खालामनानै बड'लेण्डखौ निर्माण खालामनायनि थाखाय बा बाखि हाबाफारिफोरखौ मावलांनांगौनि थाखाय बड'लेण्डनि रायजो राजानि आसा एसपिरेसनखौ सुफुंनायनि थाखाय खौसे हाबा मावलांनो हायो नामा बिनि थाखाय फिन सानफिननो थाखाय आं खावलायबावगोन। सरकार दाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ 100% खालामनांगौनि थाखाय गामि सोबावनांगौ दङ, सिमा बारायनायजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ आरो गोबां माखासे बिथिंफोर थाबाय। आर्टिकेल 280, 125 एमेन्डमेन्ट बेफोर बिथिंखौ जाहाथे काउन्सिल गभर्नमेन्टआ जेब्लाबो पजिटिभलि बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय मदद होलाङो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै इयुनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नाजागोन।